Hi, welcome back to our channel PV Creation. So dinini video जागोन जोङो माने फुजा नायनो थांनो नागिरदों आरोना माने दाथ' लकडाउन नि जेरै फुजा जानांगौ बिदि जायासै ओमफ्राय होमबाबो जों खुलुमना फैनोसै आरो ओमफ्राय दिन्थिलांनोसै जेबो गैखाया जानो हागौ बाट होमबाबो थांनोसै आरो खुलुमनायखौ गारनाङा नालाय ओमफ्राय फुजिनायखौथ' गारनाङा गासिबो फुजिनांगौ लकडाउन बाबो स' थांनानै जोङो फायनोसै आरो स' नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा साब्रै थांगासिनो बेटारि गारियाव आरोना जोङो आगै सानै ओमफ्राय फुजा आं बेखौ सिस्टारानो जायो बयनिख्रुइ बिमाया आंनो बिमा माने गिदिर आरोना खिन्थायो आङो बिसोरो एमा दाहाय होनदो सोना थांबाय थादो फुजा नायनो थांसिन नों थांनो सोना दे बुं दुर्गा फुजा नायनो थांसै दुर्गा फुजा नायनो थांनानै हेलौ साब्रैबो थांगोन जों साब्रैजोंनो जमा थायो बिसोरजोंनो जोबोद गोजोननाय मोनो आरोना थानानै आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव ayo kulumna dong Durga puja sama bisa नै जों दा टांकि मोनबाय आरो माने टंलानि टांकि होननानै बुङो आरो बेखिनिखौ ओमफ्राय जोङो दा माने बेयाव खुलुमथ'ला जोङो ओमफ्राय जोङो फुजा खला मेनाव जोङो थांनानै खुलुमहैनोसै आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा ओमफ्राय नै जोङो दा मोनफैबाय आरो फुजा खलायाव जोंनि टांलानि आरो बेयो टांला जायगायाव दङ ओमफ्राय फुजा खला ओमफ्राय बेयाव बोसोरै फुजा जायो नालाय देग्लायनि जेबो गैया बिराद गाज्रि नांदों आरोना गोसोआ खिन्थु कर'नायानो जाजोब्बाय मा खालामनोसै उपाय नाथिं ओमफ्राय नै जोङो दा ओमफ्राय बेयाव थांनानै खुलुमहैनोसै स' नायलांबाय थादो sama isuran tang bisur tang jib nolang ikba mas ke ya bhagwan talanang puja bom thide hoy na falko rasin gelo hoy khabar lag dile hon dile dile khai sonale agi kulum thinde ha isuran da ayo puja bom hali ku daman jalan isuran tang dasu mas ka bon ha mas ko sindel ku puja sonale sindel ku talir ke sana tadi isuran ke tang Salah nanti isuran tuh. Dia foto langsung mana? Itu sih, hantar. Isuran foto lain nggak? नै जों मोनफैखांनानै खुलुमखांबाय आरो खुलुमखांनानै ओमफ्राय जोङो दा जानो थांनानै जाखांनानै आनिलानाव दसे हाबलांनानै न'आव थांसै आरो ओमफ्राय दा जानो थांनायखौ खोन्थानोसै नालांबाय थादो आगैया नै जोंनिया थालिर जागासिनो फुजा होनाय थालिरखौनो बिगासिनो ओमफ्राय होबाय पान्डिता मोनसे जागासिनो मालाय Hi, Desi.
जानायाव बिजिथार नै जोङो ओमफ्राय खुलुमखांनानै हटेलाव फैनानै ओमफ्राय जानोसै एसे ओमफ्राय ओंखाम उखैनाय बायदि मोनबाय नालाय बेनिखाय जानोसै आरो ओमफ्राय जोङो चावमिन जादों सासेया ओमफ्राय सानैया पक'रा ओमफ्राय आगैयाथ'बो चावमिनबो जादों पक'राबो जादों जोंनिखौनो एसे जाबाय आरो ओमफ्राय जानोसै दिनैसो जोबोद गोबावनि उनाव दिनैसो पक'रा जानो मोन्दों माने गोबाव जाबाय मोनजायैया स' नोंसोर लुबैयो नाङा दे लोगोफोर ओमफ्राय माय फेभरेटखा पक'राया बिराद मोजां मोनखायो आङो ओमफ्राय सोरनि फेभरेट कमेन्ट खालामना बुंहर दे फिथा बायदो जोङो नेबाय थादो ओमफ्राय हटेलाव थांनानै फैखांबाय आरो ओइ बिलाथि लादो आरो बिलाथि लादो होनलाय सामाना गावसोर लादो र' जोंना सिस्टारा जा बिख्ल'खायोलै बाबरे नांगौ बिखौनो नांगौ जि गाबखायो फिथा बायदो आरो जोङो दा टांखि मोनबाय ओमफ्राय जनानै सानैबो गासै बिबायदि दा थांबाय जानोसै न'आव थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ जोबनोसै दा ओमफ्राय लामाखौ ससे खिथिलांसै नायबाय थादो